बयखौबो बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जे भिडिअ क्लिपखौ जोङो नुयोब्ला नायोब्ला गोसो होयोब्ला जों गोबां जिउमायाव बोलो मोनगोन, जोंबो माबा मोनसे सोलोंगोन आरो जोंनि जिउआव जोंखौ गोहो होगोन, लोरबां सोलेराव बोलोखौ लानानै फैगोन, लोरबां साननायाव जोंनो बोलो होगोन। बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजिहैयो आरो जिउआव गोबां आशीर्बादखौ मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बेखौ मोन्थिनो हागोन दि नोंथांनि जि आर'ज खालामनाय, बे आर'ज खालामनाया फेलें थाङाखै होननानै नोंथाङा मोन्थिगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि भारतआव पारसिकिउसन होग्राफोरा, पारसिकिउटर्सफोरा गोबां दङ। ख्रिस्टियानफोरखौ तारुना होग्रा गोबां दङ, ख्रिस्टियानफोरनि खामानिखौ हमथाग्रा गोबां दङ। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय जेसेबांखि हमथाया मानो, जेसेबांखि बाधाफोरखौ लाबोआ मानो, नाथाय इसोरनि खामानि मावग्राफोराबो मेंग्लियाखै। मानोना नोंथाङा आर'ज खालामदों, आं आर'ज खालामदों, जों बयबो आर'ज खालामदों साफ्रोमबो मिसनारिफोरनि थाखाय, साफ्रोमबो इभान्जेलिस्टनि थाखाय, साफ्रोमबो पास्टरनि थाखाय, साफ्रोमबो इसोरनि खामानि मावग्रा व्यक्तिफोरनि थाखाय नोंथां, आं, जों बयबो आर'ज खालामदों जे भारताव थानाय साफ्रोम मिसनारिफोरा, एभान्जेलिस्टफोरा, पास्टरफोरा, इसोरनि खामानि मावग्राफोरा इसोरनि खामानि मावनायाव मेंग्लिया जासे खामानि मावनो हाथों होननानै जों बयबो आर'ज खालामदों। दा दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो नुगोन दि जे मेंग्लिया जासे जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरा इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जानानै खामानि मावगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों। सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोर मोनबाय थानो हायो, इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो आरो जों आप टु डेट जाना थाबाय थानो हायो। बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। आं बुंबाय थायो, नोंथांमोननि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आं गोबां मटिभेशनेल जायो, गोबां नोंथांमोनजों लोगोसेयैनो आंबो इसोरनि बाथ्राफोरखौ लाबोनो, भिडिअफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय गोबां थुलुंगा मोनो। दा बेवहाय मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे सानोब्ला गुबुनफ्राबो मोन्थिथों आरो रोंनानै थाथों बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर भिडिअखौ नुनायनि गेजेरजों जेन आप टु डेट जायो, बेनिखाय शेयार खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै आङो फोजोबहैगोन। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो आरो आशीर्बादखौ लादो। कोई है जो आपको आपके पाप से बचा सकता है, वो है यीशु मसीह। मेरे प्रियो, बाइबल बताती है टेस्ट एंड सी दैट द लॉर्ड इज सो गुड। एक बार चक्कर देखे मेरे हालेलुया। पल दो पल का है जिंदगानी, पल दो पल का है जिंदगानी, कल क्या होगा किसी ने नहीं जाना, कल क्या होगा किसी ने नहीं जाना। पल दो पल का है जिंदगानी, पल दो पल का है जिंदगानी, कल क्या होगा किसी ने नहीं जाना, कल क्या होगा किसी ने नहीं जाना। आए तो जाएंगे भी, दुनिया की यही रीत है। यीशु मसीह आपको प्यार करता है। यीशु मसीह ये दुनिया में आया है आपको बचाने के लिए, क्योंकि वो चाहता है हर मनुष्य बचे। उसकी इच्छा है कि संसार में जितने लोग हैं वो यीशु मसीह को जाने, क्योंकि यीशु मसीह सच्चा परमेश्वर है। वो इस दुनिया में आया है क्योंकि आप और हमें बचाने के लिए, क्योंकि ये दुनिया में कोई धर्मी नहीं है, सभी ने पाप किया है। बाइबल बताती है एक भी धर्मी नहीं है, कोई परमेश्वर को ढूंढने वाला नहीं है। लेकिन आज यीशु मसीह हम लोग को बचाने के लिए आए और हम आपके बीच में आए हैं आपको शुभ संदेश सुनाने के लिए कि परमेश्वर जल्दी आने वाला है। यस,
परमेश्वर जल्दी आने वाला है, इसलिए हम आपको यहाँ पे शुभ संदेश सुनाने आए कि परमेश्वर प्रेम है। और परमेश्वर आने वाला ये संसार में यीशु मसीह, जैसे यूहन्ना 3:16 में कहा है कि यीशु ने जगत से ऐसा प्रेम किया कि उसने अपना एक बेटा को दे दिया, जो उस पर विश्वास करे वो नाश न हो परंतु अनंत जीवन को पाए। आप देख सकते हैं हम यहाँ पे आए हैं, क्या के लिए आए? हम आपको यहाँ पे शुभ संदेश सुनाने के लिए आए हैं कि हम बच्चे हैं तो आप भी बच्चे हैं। आमेन। क्योंकि परमेश्वर के यीशु का इच्छा नहीं है कि कोई भी नर्क में जाए, पर यीशु का इच्छा है कि आप स्वर्ग में जाए। हम यहाँ पे बताने आए हैं यीशु मसीह आपसे प्रेम करता है। आपका जी है यहाँ बढ़ के हम जाते तो जाते कहाँ, किसी ने बताया हमें यीशु मसीह है यहाँ। महिमा हो तेरी महिमा हो, महिमा हो तेरी महिमा हो, महिमा हो तेरी महिमा हो, महिमा हो तेरी महिमा हो। दुनिया की चिंता को छोड़ो, आगे ही बढ़ते चलो, पाएगा शांति और आनंद, जीवन मिलेगा तुम्हें। दुनिया की चिंता को छोड़ो, आगे ही बढ़ते चलो, पाएगा शांति और आनंद, जीवन मिलेगा तुम्हें। परमेश्वर आप लोग को ये चाहता है, सब कुछ हम यहाँ आए आपको परमेश्वर के प्रेम को बताने के लिए। और सचमुच परमेश्वर आपसे बहुत प्रेम करते हैं मेरे प्रिय भाई बहनों। और सचमुच प्रभु चाहता है आप जीवन पाए, और वो जीवन जो कभी खत्म नहीं होगा, और वो जीवन है आनंद जीवन। और केवल उनके अपने पाप भी नहीं किया होगा, हम सोचते में पाप नहीं किया है, लेकिन याद रखना हर एक माँ के गर्भ से पाप है, पाप भी ठहराए। हम नहीं बोल सकते हम पापी नहीं है, हर एक ने पाप किया मेरे प्रिय भाई बहन। और वही पाप के लिए यीशु आपके संसार में आया ताकि हमें अनंत जीवन देने के लिए मिले। जिसु ख्रिस्टनि बाख्नाय जानाय जाथोंसै। प्रेज द लर्ड। बे जिसु ख्रिस्टनि जय जयकार जाथों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय। माखासे सेंग्राफोर, माखासे सिख्लाफोर गिटार लानानै मेथाइ खननानै इसोरखौ बाख्नायदों। बेबो बबेबा गिर्जा न'आव नङा, सोरनिबा न'आव नङा, बे जाहैबाय लामायाव आरो इसोरनि बोसोन, इसोरनि गाहाम रादाबखौ बयनोबो फोरमायथिंदों। बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाय, बे खामानि, बे मावग्राफोरा जाहैबाय उरिस्सायाव बिथांमोना बे खामानिखौ मावदों, गाहाम रादाब होदों। खोनासङै बे आलादा बाथ्रा। नाथाय गोबां सुबुंफोर दङ जाय सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामदों लामाजों, थांलाय फैलाय खालामनाय मानसिफोरा जुदियो जिरायनानै खोनासङाखै, नाथाय गसंनानै माखासे व्यक्तिफोर दङ जायफोरा गोसो होनानै खोनासंदों। सोरबा सासेया गोसो होदों। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि बे सेंग्राफोरनि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। मानो? बे जाहैबाय इसोरनि गोथार आत्मानि गेजेरजों बिथांमोना बोलो मोनदों, आरो बे बोलोनि गेजेरजों बिथांमोना बे खामानिखौ मावनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखौ मावदों। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्टनि बाख्नाय जानाय जाथों। हालेलुया, हालेलुया। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि भारताव गोबां पारसिकिउटर्सफोर दङ। पारसिकिउसन होग्रा, सैसो होग्रा, ख्रिस्टियानखौ ठाट्टा होग्रा, मुगैग्रा, गिर्जा न'आव थांनानै गिर्जा जिरायनायखौ बन्द' खालामहैदों, आर'ज खालामनाय जायगायाव थांनानै आर'ज खालामनायखौ बन्द' खालामहैदों। गोबां रोखोमनि तारुनाफोरा सोलिगासिनो दङ। नाथाय बिनि गेजेरावनो बिसोर सेंग्राफोरा लामायाव ओंखारबोनानै गाहाम रादाब होदों, बयनिबो गाहाम रादाब होदों। बे सोमोनांथाव नङा ने? बे नोंथांनि आर'जनि फिननाय नङा ने अनजाग्रा प्रियफोर? जोंनि आर'जनि फिननाय नङा ने? बेनो अनजाग्रा प्रियफोर, नों जे आर'ज खालामदों, भिडिअ नायनानै जे आं जे नोंथांमोनखौ बुंबाय थायो आर'ज खालाम होननानै, बे नोंथांमोननिनो आर'जनि फिथाइ। मानोना नोंथाङा आर'ज खालामनायखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ बिथांमोनखौ बै उरिस्सायाव बाहायदों। उरिस्सानि सुबुंफोरनि गेजेराव बिथांमोनखौ बाहायदों।
आरो सोरबा सासेया निस्सय बे बोसोनफोरखौ गोसो होनानै खोनासंदों आरो बिथांमोननि गेजेरजों इसोरा खामानि मावदों। बे नोंथांमोननिनो आरज, नोंथांमोना आरज खालामनायखाय बिथांमोना बोलो मोन्दों, जिउआव बोलो मोन्दों। बेल' नङा अनजाग्रा प्रियफोर, जोंनि आसामावबो गोबां दाब दाब जायगाफ्राव गोबां मानसिफ्रा बेबायदि खामानि मावगासिनो दङ। गोबां बर'फोरनि गेजेराव बेबायदि खामानि मावगासिनो दङ। गोबां आदिबासिफोरनि गेजेराव बेबायदि खामानि मावगासिनो दङ। बे गासैबो जों साफ्रोमनि आरजनि फिथाइ। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो खौसे जानानै बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ सम खाबु नायनानै जोंबो इसोरनि बोसोनखौ जोंबो फोरोंनांगौ। मानोना अनजाग्रा प्रियफोर, जों सोरनिबा न'आव हाबनानै इसोरनि बोसोन फोरोंहैनो हाया। जों जुदि थांनानै सोरनिबा न'आव थांनानै जुदि इसोरनि बोसोनखौ गाहाम रादाबखौ होयोब्ला सिखाव, गुन्दा, दाखाइट, धोरोम सोलायहोनो फैदों बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुंनानै हयथ' जोंखौ बुनोबो हागौ। नाथाय लामा दख्राफोराव जों जुदि पारमिसन लानानै जों जुदि गाहाम रादाबखौ होयोब्ला रावबो जेबो बुंनो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेरावबो बेबायदि जोंनो नांगौ दायो। दा बेयावखाय आरज खालामगोन जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जों जेन गोबां बर' फिसाफोरनो बे बासायजानायनि बाथ्राखौ, बे गाहाम रादाबखौ जों जेन होनो हायो, बेनि थाखाय आरज खालामदो। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जेन ओंखारबोयो, दिनै जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफोरा जे ओंखारबोयो, दिनै मण्डलिनि फोथायारिफोरा जेन ओंखारबोयो बेबायदि गाहाम रादाब होनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, जों भिडिअ नायनानै केबल गियानल' आरजिनाय नङा, नाथाय जों आरजआव सापर्ट खालामनि आरो जोंबो नाजानि जेन जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ मा राहायै होनो हायो जोंबो होनो नाजानि, जोंबो होनो सोलोंनि, जेन जोंबो बिसोरबायदि गाहाम रादाब होनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना थारैनो निस्सय बे भिडिअखौ नायनानै जिउआव बोलो मोन्दों, आत्मायाव बोलो मोन्दों। जाबायदि सेंग्रा सिख्लाफोरा इसोरजों दैदेनजानानै जाबायदि खामानिखौ मावदों, जोंबो आंबो बेबायदि मावगोन होननानै हयथ' नोंथाङाबो गोसोआव साननो थाखाय बोलो मोन्दों। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि जिउआव बोलो मोन्दोंब्ला, आत्मायाव बोलो मोन्दोंब्ला नोंथाङाबो मावदो आरो लोगोसे बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव, जेन जायफोरा नुगोन नायगोन बिथांमोनाबो जेन बेबायदिनो आत्मायाव बोलो मोनो इसोरनि खामानि मावनो थाखाय। प्रेज द लर्ड। दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।